आं बे खोथाखौ बुंफेराखैमोन आं उत्तर होआखैमोन उत्तर होनोबो सानाखै प्रयजनबो गैया दिनै आं एसे रायखांदों दा आंनि बिबुंथियाव जे बिपिएफनि सेनियर नेताफ्रा दासिमबो आंनो बिपिएफ नागारनायनि सायाव बे रोखोम सोंखारियाखै खारन बिपिएफनि सेनियर दैदेनगिरिफ्रा गासिबो मिथिगौ जे आं मानो बिपिएफ नागारदों खारनखौ मिथिजोबगौ नोङो मानाव गेदेर प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारियाबो मिथिगौ जोंनि सासे सेनियर नेता प्रमिला बायदेवआबो मिथिगौ थुद्रुब माखासे जि उननि रबिराम नार्जारिखौनो बुं रिहन दैमारिखौनो बुं आरो इमानुएल मुसाहारिखौनो बुं बेबायदि गासिबो सेनियर दैदेनगिरिफ्रा मिथिजोबगौ ओंखायनो रावबो जेबो बुङाखै नाथाय सानैसो उन्दै उन्दै दैदेनगिरिफ्रा बायदिसिना बुंदों नोंगौ नोंथाङा बुंनाय बायदि आंखौ बेवहाय थांहां बैयाव थांहां गान्दौला राजाजों रुजुदों दा सोरबाया बखिदों होननानै बेखौ उत्तर होथारनांगौनि जेबो खारन गैया बिथांमोनहा आन्दायबाय आङो जेरैबायदि बिपिएफ दोलोआव गसंथाबनानै दंमोन गोबां खारनाव आङो नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैदों मानोना दिनै बिटिसिनि भबिष्यत निर्णय खालामनायनि दायित्वखौ बिपिएफ दोलोनो होजाला बिपिएफ दोलोआव प्लेनिं मोनसे परिकल्पना लानानै खामानि मावनाय गैला बिथांमोनहा बोरैहाय इलेक्शनाव देरहानानै आरोबाव बिटिसि सालायनो हागोन बेनि थाखायल' सेस्ता खालामबाय थादों रायजो राजाफोरनो मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै जे परिकल्पना लानानै खामानि मावनांगौ जायगायाव बिभिन्न जाति गस्थि धर्मालम्बीफोरखौ राजनैतिक भाबै सामाजिक भाबै ज' खौसे खालामनांगौ ओनसोलाव नांलायनाय गैया बुलायनाय गैया मोनसे सान्ति परिस्थिति सृष्टि खालामनांगौ बेबायदि परिकल्पना बिपिएफनाव गैया गुबुन गुबुन जाति गस्थिनि भाषा संस्कृति साहित्य उन्नयननि खोथा बेनि थाखाय खामानि मावनांगौ बिथांमोनहा दिनै मोजां परिकल्पना लानानै मावनायखौ नुनो मोनाखै बरन्स दिनै इउपिपिएलआ बेफोरखौ मावफुंनो थाखाय मोजां परिकल्पना स्ट्रेटेजि लानानै दिनै लासै लासै मावनायखौ नुनो मोनदों बेखायनो मोनफ्रोमबो जाति गस्थिनि दैदेनगिरि एबा रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनि प्रति नोजोरा साबसिन जादों आरो आकर्षण जादों ओंखायनो दिनै इउपिपिएल दोलोआनो फैगौ इलेक्शनाव जेरैखि जाया देरहाखागोन आरो सरकारखौ इउपिपिएल दोलोआनो दागोन दिनै इउपिपिएल दोलोआ रायजो राजानि समर्थन जोबोद मोजां आरो जोबोद स्ट्रं जानानै दं बेवहाय आं नुनो मोनदों जे एइबार इउपिपिएलनि देरहानाया निश्चित जानानै दङ बयबो साहानिफ्राय खोलासिम बङालियानो जाथों आदिबासियानो जाथों बर' मुस्लिम जि जाति गस्थिफोर दङ बयबो लोब लोब इउपिपिएल दोलोआव जगदान जादों आरो बेखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों